Hello, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आं नै दा बाबुजों दङ दिनै सान्दुं गैया बारा बार बारदों एसे गरमाथ' खमायखाया सान्दुं गैयाबाबलाय मा जानो नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ थान्दारलै माथो बाबुआ बा सैथानथार माथो सैथानथार माथो हो रोंगौथ' बाबुआ आंजों थाब हानना होजायाखैमोन आं फन रायलायबाय थादोंमोन ना थाल लायाखैमोन आङो ओमफ्राय आथिंजों हाननो नाजागासिनो बे हाथारबायबो ओमफ्राय दहायनिफ्रायनो आंखौ एकदम गेलेनानै खोलायनानै हानहोबाय थागासिनो आंहा गरम मोनजोबनानै दसे फांखायाव जिरायनो नंबाय ओमफ्राय बाहेरायावसो सासेया दखानाव थांदों गासिबो खामानि जोबथ'जोब्बाय ओमफ्राय दा ओरैनो जिरायथ'ना दङ दसथाना संनोसै सासेया बुट लायदों बुट जानो होनना दाथ' दा हैनाय नंला जागौमानि बा डेन्जार माथो बाबु ना दुर्गा फुजानि बानायबाय बैनि पेन्डेला एबार थाब ना मा मिथिला आङो थाब जायखिया एक थारिखनिफ्रायनो खोमा अक्ट'बरनि ओमफ्राय एबार एसे बेलेग डिजाइनफोर बानायनो हागौ खोमा एसे मोजांसिन ओंखायनो थाब बानायखो नामाथाय मिथिया दखानाबो गैया माथो बै गोजां बोथोराव अर सायनो मोनगोन जोंहा नै बना बेरा बायनाय बेरा नङा बेयावनो जिंकानि बैसां माबानायखौ बिदि खालामना दोनबाय ओमफ्राय आङो बाथि सावखांनानै बार बारनायखाय साथाखौ बिदि होना होबाय आङो हामगोन ना हामाथाय मिथिला आङो जिखुनु होना होबाय आं गोमोर जानो गिनानै दासो लागायनाय ना अखा हालायबाय नै दसेनो बारबो बारदों एसे जि थिखोजोबनांलायबाय नै बिसना सादोर सुदोंमोन न' सिङावबो नै जिया दोननो जायगा गैया जायोना दालि सबाय बिमा हागाथ'लायबाय नै दसेनो हजोंबो जोंनिथिं बार अखा फैखादोंमोन नो बाक्सायाव जों गामियाव फन रायलायनायाव दहाय खोन्थाहरदोंमोन मैथा बांगाल जागौ नंदोंमोन आं जानो ना जाला नंबाय दा नायनोसै र' ओइ मा खन्दोंनो हामा ओइ नै फारौआ नालाय बाबु फारौआ ओइ नै गोजौआव माथाम गोसोम मानै गेजेराव गुफुर मासे गन्दरासाय नै थुना होनायावनो थांदों आरामनो ओरैनो थुनानैसो होलादोंमोन बेनो थांबाय आरामनो दाख्लैनिया बावबाय दाख्लैनिया फाखायानो गिदिंलायो होननाया बिदि खुबैनो हामा पुलिसा लांगोन र' हमनानै नोंखौ दुस्थ' जादोंना नोङो दुस्थ' बिउटिफुला मारैमोनलाय मैया जादोंमोन ना बाबा टिभियावबो जादोंना बाबाया लाबोदोंमोन ना हिलाय हाथाया गोमोमो जाबाय मैला जाबाय फुनांसिगोन
Nek खनसेबाव होलाय बाबु मैला जाबाय गोमो जाबाय पिला पिला दाद जाबाय बाबुनिना मबाइल नायनो जालायबाय मबाइल नायबाय थायो नामा मेगन गाज्रि जायो दुगैना फैनानै बाबुआ मालाय लेखा फरायदिनो लेखाखौनो बिसिजोब्बाय ओमफ्राय मा फरायदों बाबु लेखा बिसिजोब्बाय माथो नोंलाय बिसिजोब्बाय माथो बिसना सादोरखौ बबायनै बैखौसो दाबो सुनायानो जाया आरोना मालाबा सोलाबनाय जाबा बावना थायो ओमफ्राय जेला गोसोखाङो होमबा सोलाबा ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय